स' दिनैनि आंनि भिडिअ'आ एसिक्ल'फेनाक बेनि सायाव नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि जायो आरो बेखौ माबायदि इउज खालामनाय जायो बेनि बागै नायलांबाय थादो। स' एसिक्ल'फेनाकखौ जोंनि पेनखौ रिलिफ खालामनो थाखाय इउज खालामनाय जायो। माने जोंनि सानायखौ खमायहोनो थाखाय इउज खालामनाय जायो। जेरैहाय जोंनाव सिं सानाय आरो आथिं आखाइ सानाय बेफोरबायदि जायो अब्लाथाय बेखौ बाहायनाय जायो। पेनखौ रिलिफ खालामनो थाखाय बाहायनाय जायो बेखौ लाइक रिउमेटिक आर्थराइटिस, एनकाइल'जिं, स्पन्डिलाइटिस आरो अस्टिय'आर्थराइटिस। रिउमेटिक आर्थराइटिस माने जोंनि जइन्ट पेन जानाय बेखौनो होननानै बुंनाय जायो। एनकाइल'जिं माने हारानि बिखुंथिं हारा गोलाव थायोना बेनि गाहायाव पेन जानायखौनो एनकाइल'जिं होननानै बुंनाय जायो। स्पन्डिलाइटिसआबो बे बिखुंनि गाहायाव हारा दंना गोलावनो उनखैजाय हारा दंना बे सानायखौनो बेखौबो स्पन्डिलाइटिस होननानै बुंनाय जायो। आरो अस्टिय'आर्थराइटिस माने बेबो हारा सानाय जइन्ट पेन जानाय बेखौनो होननानै बुंनाय जायो। स्पेशेलि जों जेब्ला बेफोरबायदि बेराम जायो अब्लाथाय बेखौ बाहायनाय जायो। आरो गुबुन गुबुन सानाय जेरैहाय हाथाइ सानाय, मोदोम सानाय, आथिं आखाइ सानाय बेफोरबायदियावबो बेखौ बाहायनाय जायो। आरो एनकाइल'जिं आरो स्पन्डिलाइटिस बेयो माखौ होनो आं बेखौ स्क्रिनाव होखागोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय माबायदि सानायखौ होनो। आरो बेखौ जेब्ला एक्सिडेन्ट जायो एक्सिडेन्ट जानानै जुदि जाय जायगायाव जखम मोननानै पेन जायो बे टाइमावबो बेखौ बाहायनाय जायो। माने जिखुनु पेन जाबानो बेखौ इउज खालामनाय जायो। अकल उदै सानायावल' बेखौ बाहाया। आरो एसिक्ल'फेनाकजों डाइक्ल'फेनाकजों सेम सिगां डाइक्ल'फेनाकखौ प्रेसक्राइब खालामोमोन नाथाय दानि जुगाव एसिक्ल'फेनाकखौ प्रेसक्राइब खालामो। आरो आथिं आखाइ सादोंबाथाय जि जायगायाव सादों बेयाव फोननो थाखाय मोनसे जेल मोनो माने मलम मोनो बेखौ फोनबानो सागायो बेनो जाहैबाय डाइक्ल'फेनाक जेल। डाइक्ल'फेनाक जेल माने एसिक्ल'फेनाकआनो सेमानो जायो। सागानायखौ सागा होनो थाखाय बेखौबो इउज खालामनाय जायो सेम। आरो बेखौ बाजाराव जा ब्रेन्डनि नाम दङ बेखौ आं फोरमायनानै होनि नोंथांमोना एसे मालाबाफोर डाउट जाबाथाय क्लियार जानायनि। फार्स्टआवनो जिर'डल एसिक्ल'फेनाकखौ जिर'डल होननानैबो प्रेसक्राइब खालामो दै मालाबा बाख्लायाव जिर'डल होननानैबो लिरो। आरो हाइफेनिक होननानैबो प्रेसक्राइब खालामो सेम एसिक्ल'फेनाकआनो बियो खिन्थु बेनि ब्रेन्ड नामा हाइफेनिक। आरो एसिक्ल' आरो टफनेक, डेल'विन बिदिनो बायदि बायदि रोखोमनि जों बाजाराव एसिक्ल'फेनाकनि ब्रेन्ड नेमै जों बेखौ मेडिसिन मोननो हायो। आरो बियो बिदिबो थायो एसिक्ल'फेनाक प्लास पेरासिटामल बिदिबो थायो। बेयो गुबुन नङा पेनखौ रिलिफ खालामनो थाखायनो माने जोंनि सागानायखौ सागा होनो थाखायनो बेखौबो इउज खालामनाय जायो। माने पेनखौ रिलिफ खालामनो थाखाय। आरो बेखौ बाजाराव एसिक्ल'फेनाक 100 mg आरो एसिक्ल'फेनाक 200 mg बो मोनो। आरो बेखौ सानसेयाव थरनै जानांगौ मोननै जानांगौ फुङाव खेबसे मोनायाव खेबसे जानांगौ जुदि बांद्राय पेन जाब्लाथाय। स' एसिक्ल'फेनाकखौ जोंनि देहायाव जेब्ला गुबुन गुबुन पार्टआव सानाय मोनो अब्लाथाय जों बेखौ बाहायनाय जायो। आरो एनकाइल'जिं आरो स्पन्डिलाइटिस बेबो जेबो गिदिर बेराम नङा जोंनि रोदा पेन जानायखौनो बेखौनो होननानै बुंनाय जायो अब्लाबो बेखौ बाहायनाय जायो। आरो अस्टिय'आर्थराइटिस बेबो जोंनि जइन्ट पेन जानाय माने हारा हान्थुआव जे हाराजों हारा दंना बे सानायखौनो अस्टिय'आर्थराइटिस होननानै बुंनाय जायो। बेखौ मेडिकेल टार्माव होननानै बुंनाय जायो नर्मेल लेंगुवेजावथ' हारा सानाय बायदिसिना होननानै बुंनाय जायो। स' एसिक्ल'फेनाकखौ जोंनाव जेब्ला
मोदोमफ्रा गुबुन गुबुन पार्टआ सायो अब्लाथाय जों बेखौ बाहायनाय जायो माने जोंनि सानायखौ सागा होनो थाखाय बेखौ बाहायनाय जायो आरो बेखौ ओंखाम जाखांनायनि उनावसो जायो विदाउट फुड जाया ओंखाम जाखांनायनि उनावसो जायो आरो बेखौ मोननै जायो फुङाव खनसे मोनायाव खेबसे आरो मोनदों होननानै बारा बाहायनाङा जुदि सहायनो हायैयावसो जानांगौ एसे एनै सानायखौ जों सहायनानै थानांगौ बांद्रायबासो जों मेडिसिन लानांगौ आरो साइड इफेक्टबो दङ बेनाव ओंखायनो जोङो जानला मोनला जानाङा बांद्राय पेन सहायनो हायि पेन जाब्लासो जों बेखौ जानांगौ ओरैनो मेडिसिनखौ जों जानला मोनला लानाया मोजां नङा जोंनि देहानि थाखाय आरो आं जोबनायाव मोनसे खोथा बुंनो सानदों प्लिज जोङो जोंनि हेल्थखौ एसेबाबो गावनो गाव केयार खालाम मानोना जोबोद मानसियानो हाइ प्रेसार डायबेटिस जानानै थैयो हाइ प्रेसार डायबेटिसआ जेबो गिनांगौ बाथ्रा गैया हाइ प्रेसार जाबाथाय जोङो जोंनि डाइटखौ एसे मेनटेन खालामबानो ल'आव फैफिनो ओंखायनो जोङो जानायखौ एसे खमायनांगौ माने जाय मानसिया संख्रि बायदिसिना जायो बेखौ खमायनांगौ आरो ओंख्रि जानाय बेदर जानाय बायदिसिनाफोरखौ खमायनांगौ आरो हायोबा सामब्राम गुफुरखौ थिगसे जानांगौ हाइ प्रेसार गोनाङा आरो दैलि सप्तासेयाव खनसे नङाबा सप्तासेयाव खननैसो जों चेकआप खालामनांगौ जोंनि बिपिआ बेसेबां दङ होमबानो जोंनाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया प्रेसार स्ट्रक बायदिसिना जानायफ्रा जोंखौ जेबो गाग्लोबनो हाया जों जुदि जोंनो सेल्फ केयार थाबाथाय आरो डायबेटिसआबो जोङो बांद्राय गोदै लायाबानो बेखौ हारसिंनो खमायहोनो हायो ओंखायनो जोङो मेडिकेलाव थांनानै एनि टाइम चेकआप खालामनांगौ जोंनि प्रेसार आरो डायबेटिस सुगार लेभेल बायदिसिनाफोरखौ जोङो चेकआप खालामबाय थानांगौ अब्लानो जोंनाव जेबो बेमार आजार जानायनि चान्सेस थाया आरो जाबाबो जों खमायहोफिननो हाखायोआनो जेबो गिनांगौ बाथ्रायानो गैया मेडिसिन मोनखाजोबो अकल जाय जादों बेल' एसे मेनटेन खालामनांगौ डाइटखौ अब्लानानो जोंनाव जेबो जाया अकल बियो हाइ प्रेसार डायबेटिस सुगार बायदिसिना जानाया जोंनि आसामावल' जायो बेलेग जायगायाव बेफोरबायदि बारायानो जाला दानि जुगाव जोंनि लाइफ स्टाइला सोलायनायनि थाखायनो जोंनाव बेफोरबायदि जायो ओंखायनोथ' जोङो जेसे जायो एसे एक्सारसाइस खालामनांगौ आरो जोंनि सुबुंफ्रा बुहुत लेजि जालांबाय गोदो आबै आबौनि दिनावहाय बुहुत खामानि मावोमोन खस्थ' खालामोमोन ओंखायनोथ' जोंनाव बेफोरबायदि जेबो जायामोन स' जों ओंखायनो जेबो जों खामानि मावला नालाय ओंखायनो जों एनि टाइम फिजिकेल एक्सारसाइस खालामनांगौ होमबानानो जोंनाव जेबो जाया आरो प्लिज जेसे हायो एसे जोंनि प्रेसार सुगार आरो डायबेटिस बायदिसिनाफोरखौ जों चेकआप खालामबाय थानांगौ मेडिकेलाव थांनानै आरो बेयाव जेबो फैसा लाया बिपि सुजानो थाखाय आरो सुगार सुजानो थाखाय जेबो फैसा लाया ओरैनो नोंखौ चेकआप खालामनानै हरो आरो बार बार मेडिकेलाव थांनो बायोबा मनिटर मोनसे मोनखायो न'आवनो चेकआप खालामनो हायो अब्लानो जोङो बेफोरबायदि जेबो जाया स' आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन होननानै स' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय